दिनै नैबे फुंबिलि बुब्लियाव वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे बेखौ लोब्बा लाखिनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि बेंटल फरेस्ट बिटनि जिखिनि जोंनि सरकारि मावसुमाफोर ओमफ्राय जोंनि बेंटल फरेस्ट बिटनि माखासे स्टाफफोर बिसोरजों जथायै जोङो माने बे दंफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो दा दंफांखौ खोब गायनो मोननानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे नैबे फुंबिलि बुब्लियाव दंफांखौ गायखांनायनि उनाव माखासे बारनि बेलायाव बार बारनायजों आरो माखासे बारजों मा होनोमोनलाय गोसोफ्रा एसे गोजोननाय मोन्दों। जायनि जाहोनाव दंफांखौ जों दा गायदों, साल दंफां गायदों जोङो, महागन गायदों जोङो, लोगोसे जिया खुमा होननायबो गायदों। दा दंफां हिसाबै गायखांबाय, जोङो गायखांनायनि उनाव जों माबायदि रैखा लागोन बेसो आरोखि। दा गायखांनायनि उनावहाय जोङो माने दंफांखौ जेब्ला हाग्रा जायो, जेब्ला हासारनि गोनांथि जायो, बैफोरखौ माने होनानै आरो हाग्राफोरखौ एवनानै जुदि जोथोन लानो हायोब्ला निस्सय नैबे जोंनि जिखिनि दंफां गायलांनाय बे मथा मथि मोजाङैनो थांगोन आरो फैबाय थानाय फिउचारावहाय बेनिख्रुइ माने जोङो साबसिन गायलांबाय थानो नाजागोन। दा बेखिनि आरोखि। मिथिंगाखौ जे दानस्रांनाय एवस्रांनाय बेफोरबायदि नुथायफोरखौ दा नुबाय थायो। रैखाथिनि थाखाय सरकारि जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ नोजोर होनांगौ, मा खावलायगोन नोंथांमोनखौ? एक्सुवेलि गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टआबो मा होनो ग्रिन बड'लेण्ड खालामनो बेखौ हास्थायदों। लोगोसे फरेस्ट बिफानाबो जिखिनि ग्रिन बड'लेण्ड बेखौ हास्थायदों। नाथाय जोंनि समाजनि माखासे सुबुंफोरा जिखिनि फरेस्ट बिफाननि हास्थायनाय, जिखिनि गभर्नमेन्टनि हास्थायनाय, बेखौ बिथांमोना बुजियालासिनो माब्लाबा इन्सट्राक्सनफोर होब्लाबो आरो माब्लाबा डिउटिफोर खालामोब्लाबो माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर फोसावोब्लाबो बिथांमोना हयथ' मानिया, अहंयैनो बिथांमोना दानखोमायो, हाग्राफोरखौ सिफायखोमायो। दा बेफोरबायदिखौ खालामालासिनो हयथ' बिथांमोना दंफां दाननायखौ एसे दोनथ'यो आरो हाग्राखौ एसे रैखा खालामो। दा मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे ओनसोलाव, बिटिआर ओनसोलाव गरम बोथोरा फैयो जेब्ला, गरम बोथोर फैनायनि जाहोनावनो जों माने माब्लाबा न' सिङाव थाब्लाबो गरमनि जाहोनावनो जों थानो हाया जायो आरो माब्लाबा नों फांखा लाब्लाबो थानो हाया जायो, एसिफोर लाब्लाबो थानो हाया जायो। गरमा अयथासार जालांबाय। दा माखासे गरमनि जोहैनो माने जोंनि देहाफ्राव, जोंनि मोदोमफ्राव, जोंनि मा होनो साननाय हनायफ्राव बिराद एफेक्ट जायो बियो एक्सुवेलि। बेनिखायनो बेफोर गासैखौबो लाफानानै हयथ' जोंनि समाजाव दंफां दाननायखौ बन्द' खालामो आरो हयथ' दंफां दाननाया सोलिबाय थायोब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ एसे गोख्रों नोजोरजों नायनानै हयथ' बिनिख्रुइ साबसिन दंफांखौ संरैखा खालामनो हयथ' एसे साबसिन राहाफोरखौ लायो। बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिसिम आं खावलायो आरो। बोसोरे वर्ल्डआवनो 5 जुनखौ माने वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे हिसाबै फालिनाय जायो। बेनि ओंथिया बेनो, गाज्रि जानाय आबहावाखौ जोङो सुफुंनो हायो एबा गोग्गो खालामनो हायो। दा बे लेब्बायैनो जोंबो नै दिनहै 5 जुनाव बेंटल फरेस्ट स्टाफ आरो खौरांगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै जोङो बे आबहावा सुस्रांनायनि मुङाव बयबो फांफा फांफा बिफां गायनाय जायो आरो बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो मावबोगासिनो दं आरो इयुनावबो मावगोन। दाब दाब जायगायाव जोङो गायगोन। दिनै नै बे माबायाव गायदों जोङो बेंटल फरेस्ट बिटनि बाउण्डारियाव गायनाय जादों आरो बेखौ जोङो इयुनफोराव स्कुल बा बायदिसिना जायगायाव जोङो बेखौ गायहैनाय जागोन। दा बेनो। मा मा दंफां गायदों? दा दिनै दंफांखौ जों गायदों, साल आरो पमा गायदों आरो मोनसेया मेहगनि। बे मोननै बुस्थुखौ जों मोनथामखौ गायदों आरो जोङो। फांबेसेसो गायखो? ओरैनो 50 दालसो गायजाबाय टटेल। दंफां गायोब्ला माबायदि रैखाथि मोननो हायो? दंफां गायोब्ला मिथिंगाया बेनो, दाथ' जोङो नुदों माने गोबां जायगायावनो दंफांखौ जों जोबस्रांलांनाय नुबाय खायसे बिथिङाव। बेनिखायनो आबहावाया जोंनिया गाज्रि जाबाय, अखायाबो थिग मथे हाया आरो अक्सिजेननि बिबाङा खमायबोगासिनो दङ बुहुमाव। दा बेफोरखौ बे दंफां गायनायनि जोहै बा दंफांनि थ्रुयैसो जोङो बेखौ बासायनो हायो। माने दंफां अक्सिजेन प्रडाक्सन बानायो आरो मानसि जिउआव बा बुहुमा थांना थानो गोनांब्ला दंफां थांना थानांगोन आरो दंफां थांना थायोब्लासो जोंबो थांनानै थागोन आरो गासिबो जिब जुनारा थांनानै थागोन। दा बेनो। सुबुंफोरखौ दंफां गायनो थाखाय मा खावलायगोन? दा सुबुंफोरखौ आं बेखौनो खावलायो दंफां गायनो थाखाय। थारमाने जोंथ' बोसोरे गायाबाबो जोङो 5 जुनाव
5 जुनाव बयबो फांफा फांफा बिफां गायनानै आबहावाखौ गोग्गो खालामनायाव हेफाजाब होनो हायो आरो मोनफ्रोमबो संगठन जेरै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट मोनफ्रोमबो आफादफोरखौ आं बेखौनो खावलायो जे 5 जुनाव बयबो खमैब्लाबो फांसे फांसे बिफां गायनानै जोङो आबहावा गोग्गो खालामनायाव हेफाजाब होयो आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। थांनाय बोसोरावबो गायदोंमोन दंफांफ्रा थांदोंमोन थाङाखै? थांनाय बोसोराव गायदों जोङो खावसेयाथ' थांबाय ओमफ्राय खावसेया माबा मोनसे जाहोननि थाखाय थैदों खावसेया दा बेखौ जोङो गायसनफिनबाय। मा आसा खालामदों? आसाया बेनो माने जोङो बुहुमखौ गोग्गो बा ग्रिन खालामनो हायो बेनो थांखिया।